खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। हानजायारि गाग्लोबनायनि जाहोनाव गुवाहाटीनि सासे लाइमोननि जिउ खहा। इउनियन टेरिटरिजों लादाखनि रायजो राजाया गोजोनाखै। गिबि मन्थ्रि सिद्धारामायानि दैदेननायाव कर्नाटकनि सा 135 एमएलएफोरा दिल्ली सलो हाबाफारि लादों। गहपुर आरो कक्राझाराव गंनै गोदान मुलुगसोलोंसालि गायसननो सोलोंथाइ मन्थ्रिया बाजेटआव दैखांदों। नकल फोरमानलाइ होनानै हाइलाकान्दियाव सासे उखिला हमजादों। जौनिफ्राय आसाम सरकारा 3,816 कौटि रां खामायनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव फिन बुथारनाय जाथाय। गुवाहाटीनि गणेशगुरियाव हानजायारि गाग्लोबनानै जिउ गोमादों इक्रामुल हुसैना। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हानजायारि गाग्लोबनाय जाथाया थांनाय समबार खालिनो जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हानजायारि गाग्लोबनायनि जाहोनाव इक्रामुल हुसैना खर'आव गोब्राब जोखोम जादोंमोन, जायनि जाहोनाव गणेशगुरिनि दिसपुर पलि क्लिनिकआव थिसननाय जादोंमोन। बबेखानि जोखोम जानाय सुबुङा मंगलबार खालि हस्पिटालाव बेलासिनि 3 रिंगासोआव जिउ गोमादोंमोन होननानै मिथिनो मोनदों। थैनाय नखरनि सुबुंफोरा दिसपुर पुलिस थानायाव बेनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं इक्रामुलखौ दाय साजायनानै लोगोफोरजों बुथारजादों होननानै बिमाया फोरमायदों। बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला इक्रामुला गणेशगुरियाव समबार खालिनो बेलासिनि 3 रिंगासोआवनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो माखासे घन्टानि उनाव इक्रामुलखौ बिशाल मेगा मार्टनि मोखाङाव सानै लोगोफोरा खर'आव बुनानै जोखोम खालामदोंमोन आरो खालामखांनायनि उनाव बिसोर सानैबो खारखोमादोंमोन होननानै मिथिनो मोनदों। जाथाय जाखांनायनि उनाव इक्रामुला न'आव थांनानै बिमानो गासै जाथायखौ खिन्थाहैदोंमोन होननानै मिथिनो हादों। हस्पिटालाव लांखांनायनि उनाव बिनि हालोदा गाज्रिसिन जादोंमोन आरो हरखाबै जिउ गोमादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 2019 मायथाइयावसो जम्मु आरो काश्मीरनिफ्राय बोखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि फोसावदोंमोन नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सरकारा। नाथाय बोसोरबा जास्लाबैयावनो लादाखनि रायजो राजाया इउनियन टेरिटरिखौ लानानै गोजोननाय मोनाखै। लादाख एपेक्स बडी आरो कारगिल डेम'क्रेटिक एलायन्स मोननै हानजाया जयैनो लोगो नांनानै दिल्लीनि जन्तर मन्तराव दिल्ली सल' धरना होफैदों आलादा रायजो एबा भारत संबिजिरनि 6थि फारि एबा 6th शेड्युल मोननो लुबैनानै। सा सानजा रायजोआव जेरैहाय 6थि फारिजों रायजो दाजादों, बेबायदिनो लादाखखौ रैखा खालामनो थाखाय इउनियन टेरिटरिखौ बोखारनानै आलादा रायजो एबा 6थि फारि रायजो गोख्रैनो दानानै होनांगौ होननानै मिरु सरकारखौ नारसिनदों। मानो होनोब्ला आथिखालाव मिरु सरकारजों बेंजानाय लादाख इउनियन टेरिटरिया लेजिस्लेचर एबा संसद गैयाजासेनो थोंजोङै लेफ्टिनेन्ट गभर्नर एबा एडमिनिस्ट्रेटरजोंसो सालायजायो। जायगानि रायजो राजाया भट होनानै लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सोद्रोमा सायख'नो हानाय गोहोआ आथिखालाव गैलिया। मिरु सरकारनि हेंथायै धरना होनो दिल्लीनि जन्तर मन्तराव सिद्धारामायाजों दैदेनजानाय कर्नाटक सरकारा दिल्ली सल' हाबाफारि लादों। बुधबारखालि दिल्लीनि जन्तर मन्तराव कर्नाटकनि गासै सा 135 एमएलएफोरा धरना होदों। जाहोनखौ सोंनायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सरकारा कर्नाटक रायजोनि मोननांगौ टेक्स शेयारिं जेरै जीएसटी टेक्स शेयारिं, आईटी टेक्स शेयारिं बायदिफोरखौ दासिमबो हराखै। जाहोनाव रायजोआव खुंथाय खुंनायनि बिथिङाव आरो जौगानायनि हाबा मावनायाव गोबां जार्लायाव गोग्लैयो रायजो सरकारा। बेनिखायनो 2024-2025 मायथाइनि रां बावजा जथुम जफुनाय समाव कर्नाटक सरकारा मिरु सरकारनि हेंथायै धरना होनो गोनां जादों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुधबारखालि आसाम एसेम्ब्लिनि रां बावजा जथुमनि 3थि सानाव गंनै गोदान मुलुगसोलोंसालि गायसननो बाजेटआव दैखांदों। सनितपुर जिल्लानि गहपुराव गोदानै शहीद कनकलता बरुवा रायजोआरि मुलुगसोलोंसालि मुंजों गोदान मुलुगसोलोंसालि गायसननो रायजो सरकारनि केबिनेटआ थांखि आजावनाय बायदिनो बुधबारखालि बे रां बावजा जथुमाव बिल लाबोदों। लोगोसेनो कक्राझार सोरखारि कलेजखौ आपग्रेड खालामनानै गोदानै कक्राझार मुलुगसोलोंसालि मुंजों
बिफावजों बिल लाबोदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामाव गासै गं 22 मुलुगसोलोंसालि दङसै। बेफोरनि गेजेराव गं 14 मुलुगसोलोंसालिफोरा रायजो सोरखारजों सामलायजानाय। बेनि अनगायैबो गं 2 मुलुगसोलोंसालिया मिरु सोरखारजों सामलायजानाय आरो गं 6 मुलुगसोलोंसालिफोरा गावारि मुलुगसोलोंसालि। बराक सेरफांनि हाइलाकान्दि जिल्लायाव नकल फोरमानलाइ होनानै सासे उकिलजों लोगोसे गुबुन सासेबाव हमजादों पुलिसजों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उकिल काजी आबु रिहान आहमेद हुसेन बरपुया मुंनि सासे सुबुङा पासपोर्ट बानायहोनो थाखाय आर'जलाइ होनायाव नकल भटार लिस्टआव मुंसाइ होनानै फोरमानलाइ होदोंमोन। हाइलाकान्दिनि एएसपि समीर दत्त बरुवाया मिथिहोनाय बायदिब्ला पुलिसआ बिसोर सानैखौ एरेस्ट खालामनानै हाइलाकान्दि सिजिएम बिजिरसालियाव फसंहैखांनायनि उनाव 19 फेब्रुवारिसिमहालागै जोबथेसालियाव दैथायहरो। पुलिसआ बिसोर सानैनि हेंथायै आइपिसि सेक्सन 420, 467 आरो 471 धाराजों केसखौ रेजिस्टार खालामनानै चार्जशीट गथायगोन होननानै मिथिहोदों एएसपि समीर दत्त बरुवाया। जौ एबा आबगारि बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआ बुधबारखालि एमएलए रकबुद्दीन आहमेदनि सोंनायाव फिननाय होनानै बुंदों दि 2023-2024 मायथाइयाव जौ एबा आबगारिनिफ्राय आसाम सरकारा गासै 3,816 कौटि रां खामायनो हादों। बुधबारखालि आसाम एसेम्ब्लिनि रां बावजा जथुमाव बे खौरांखौ होदों मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआ। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामाव गासै 3,003 जौ दखान एबा गला दङ। बेनिनो गासै 1,701 गलाया बायजोआरि जौनि, 923 गला आरो 373 गलाया जायगानि जौ। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय 12.5 कौटि रां टेक्स मोननो हादों आरो गुबुन गुबुन फोरबोनि समाव गोबां जौ फाननो हानायाव रायजो सरकारा गोबां टेक्स मोननो हादों होननानै फोरमायदों बिफानारि मन्थ्रिया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।